खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बर'नि मोनसे समनि मुंदांखा फावखुंग्रि बयजोंबो सिनायजानाय एबा मिथिजानाय संगिना ब्रह्मनि स्ट'रि लिरनायाव लोगोसे मुलुग बर'नि प्रडिउस खालामनायाव दिहुनजानाय 2024 मायथाइनि समाजारि सावथुन गाब गैयै जायख्लं सावथुना गोबां बर' रायजो राजाफोरजों अनसायजादोंमोन आरो गोबां सावथुन नायगिरिफ्रा सावथुनखौ लैहोर लैहोर फैनानै मदद खालामफैदोंमोन आरो जाय सावथुना बर' सावथुन मुलुगनि 6थि बड' फिल्म एवार्ड 2024 आव फारियै बेस्ट फिल्म 2023-24 बेस्ट फिमेल एक्टर 2023-24 बेस्ट स्क्रिप्ट राइटर 2023-24 आरो बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट 2023-24 खौ मोननो हादोंमोन। जाय सावथुनाव गाहायै फावखौ खालामदोंमोन संगिना ब्रह्म, नेरसोन बसुमतारी, पिंकी, मुलुग बर', मोहिनी रामसियारि आरो गोबां आर्टिस्टफोरा फावखौ खालामबावदोंमोन। दायो फिन बे सावथुनानो मोनसे गोदान जारिमिन लाबोदों। मिथिनो मोननाय जादोंदि गाब गैयै सावथुना कलकाता इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल 2025 आव बाहागो लानो खाबु मोनदों थामहिनबा सेलेक्शन जाबाय होनना सावथुननि प्रडिउसार मुलुग बर' बिथाङा फोरमायथिनानै होदों। बर' हारिनि फिसा दीप्ति कुशबु बसुमतारीया भारत हादोरनि जानानै दिन्थिफुंहैनो मोननाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। बर' हारिनि फिसा दीप्ति बसुमतारीया भारत हादोरनि जानानै चीन हादोराव सोलिबाय थानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नि बादायलायनायाव बाहागो लानाया बर' हारिनि थाखाय जोबोदनो थुलुंगाथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। बे समाव हारिनि थाखाय जोबोद सिनायथि होनायनि हादोरनि थाखाय हारिखौ बावसोमनायनि सम, बेनिखायनो ग्रेन्ड फाइनेलनि थाखाय दीप्ति बसुमतारीनो फिन भट होनानै गावखौ सिनायथि हो। नोंथांमोना जाय बिथांमोना थामहिनबा भटखौ दासिमबो होआखै बिथांमोना भटखौ हरनो हागोन। चीन हादोराव सोलिबाय थानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नि बादायलायनायाव बाहागो लानाय दीप्ति बसुमतारीया गावखौ भट होनानै हेफाजाब होनायनि थाखाय साफ्रोमबो भारतारिफोरखौनो साबायखर बावनायजों लोगोसे फैगौ 5 नबेम्बर खालाराव जानो गोनां ग्रेन्ड फाइनेलनि थाखाय फिन हाजासे भट होनो थाखाय बिथाङा खावलायबावदों। बर' समाजाव आथिखालाव मानसि गोमानाय, सोरजोंबा लांखार जानाय, गावनि फिसाय गथ' गथाय थाखाब्लाबो गुबुन हौवाजों खारलांनाय बेफोरबादि जाथाय जानाया गोदान बाथ्रा नङा। दिनैनि दिनाव बर' समाजाव बेफोरबादि जाथायखौ गोबां खेब खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो फिन आरोबाव सिम्बोरगाव तिनथ्लांगुरि गामिनि रतिना बसुमतारीया गुबुन हौवाजों खारनानै दं। क'क्राझार जिल्ला बालाजान तिनिआलि पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय सिम्बोरगाव तिनथ्लांगुरि गामिनि थागिबि बिरखां बसुमतारी 32 बोसोर बैसोनि आंगो बिसि रनिता बसुमतारी जाय 36 बोसोर बैसोनि बिथांजोआ गावनि 9 बोसोरनि सासे उन्दै फिसाज्लाखौ लानानै थांनाय 1 नबेम्बर थामहिनबा थांनाय सनिबार मोनाबिलिनि 5 रिंगासो समाव गावनि आंगो न'निफ्राय खारखोमालांदों। फिसाय बिरखां बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला गावनि बिसि रतिना बसुमतारीया गोबाव समनिफ्रायनो दतमा पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय बनरगाव गामिनि जुथाइ ब्रह्म मुंनि सेंग्राजों आन्दोयै मोजां मोनलायनायनि सोमोन्दो दंमोन। दायो रतिना बसुमतारीया जुथाइ ब्रह्मजोंनो लोगोसे बहाबा खारखोमानानै दं होनना बुंथिदों। बिरखां बसुमतारीया फोरमायबावनाय बायदिब्ला गावनि बिसि रतिना बसुमतारीया गावजों फैफिनब्लाबो गावनि आंगोनि 9 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ गावनो नांफिनगौ आरो सोरबाफोर बहाबाफोर नुस'नोब्ला हमनानै दोननो थाखाय खावलायदों। लोगोसे जानबुं नम्बर 9957855640 आव फोरमायहरनो थाखाय खावलायदों। कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय मावख'आव पुर'हित बाबामोनखौ मान बावनाय हाबाफारि लादों। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर'नि दैदेननायजों मैया कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय लांहिन मानिकपुरनि कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय मावख' एबा मन्दिराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों कार्बि आंलं जिल्ला आरो मारिगाव जिल्लानि पुर'हित बाबामोनखौ मान बावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव पुर'हित बाबामोननो गांसे आर'नाइ, गांसे बाख्नायनाय बिलाइ गथायनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिजों लोगोसे बिफां फुलि गायनाय हाबाफारिबो लानाय जादों। लोगोसे बिफां फुलि गायजेनगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि कोदोम बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे सा 8 आलासि बिथांमोनाबो फांफा बिफां गायो। थारैनो आसामाव थानाय मोन 6 हारिफ्रा एसटिनि मर्यादाखौ मोनमारगोन नामा? थांनाय रबिबारनि मोनायाव गोदान दिल्लीयाव थानाय मन्थ्रिनि मावख'आरि न'आव खावसे घन्टासो जानाय मेलनि गेजेरजों
गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जुबिन गार्गनि थैनायनि उनाव हादोरसायाव सोमजिनाय थासारि, मोनद' हारिफोरखौ हारियारि खालामनाय आरो गुबुन गुबुन सोमोन्दो गोनां आयदाफोरखौ लानानै बाथ्रा दिखांदों। गिबि मन्त्रिया मख'नो गोनांदि बेजों लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया गोदान दिल्लीयाव मिरु रेल बिफाननि मन्त्रि अश्विनी वैष्णवजों हादोरसायाव रेल सिबिथायखौ फेहेरनाय आरो गुबुन गुबुन बिथिंफोरनि सायावबो सावरायो। गिबि मन्त्रिया हादोरसानि हान्था मेला खान्थिखौ बांसिन साखाफारा खालामनो थाखाय रेल सिबिथायनि गुबुन गुबुन बिथिंफोराव गोदानथि लाबोनो थाखाय हेफाजाब होनाय मोनसे बिथिंखौ लानानै सावरायो। बेनि अनगायैबो भुटाननि सितल ओनसोलाव क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम गोदान रेल लामा बानायनाय खामानिनि सायावबो सावरायनाय जायो। मुलुगनाङारि थाखोआव मुंदांखा सिफुं दामग्रा दीपक शर्माया 57 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। दीपक शर्माया दिनै फुंनि 6:15 रिंगायाव चेन्नाईआव जोबथा हां बोयो। शर्माया थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो लिभार बेरामजों भुगिनांगासिनो दंमोन। साननैसो सिगां बे महरगिरिखौ गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय चेन्नाईआव लानानै थांनाय जादोंमोन आरो फाहामथाय होगासिनो दंमोन। दीपक शर्मानि जोनोमा 23 आगस्ट 1968 मायथाइयाव नलबारि जिल्लानि पानीगांवआव जादोंमोन। बांसुरी दामग्रा सुबुङा गुवाहाटीनि अम्बिकागिरि नगरनि थागिरिमोन। मुंदांखा महरगिरिनि रुंसारि जानायाव हारिमुआरि समाजाव दुखुनि साया साग्लोबहोदों। हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोरनि बादिनो 5 आरो 6 नभेम्बर खालाराव तिताबरनि राजा बहराव श्री कृष्णनि रासलीला खुंफुंगोन। बे बोसोराव रुपालिम कालचारेल ससाइटि आरो फालिथाय कमिटिया सिगांनि रुजुनायाव मोनसे एखुथा, गोसो बोनो हानाय आरो गोदान लाहार फाहार खालामनानै रासनि थाखाय थियारि जानायखौ फोजोबदों। ओनसोलनि सुबुंफ्रा रासखौ नायनो थाखाय जोबोद उसुखुथु नेनानै दंगासिनो दं। सोरगिदिं फोरबोनि बारहावाजों बुंफबदों। गुबुन फारसेथिं गोबां सान रिहार्सल खालामनायनि उनाव महरगिरिफ्रा गुबै दिन्थिफुंनायखौ फोजोबबाय। मोजाङै साजायनाय जौसाङाव जायगानि महरगिरिफ्रा गपि मोसानाय, बावनि बिबुंथि, कृष्णनि जोनोम आरो किंसाजों बुथारनाय नुथायजों जोबथा फाव दिन्थिफुंगोन। रासनि थाखाय सुबुंफोरनि गोसो दुंखांनाय आरो मिजिंथिनाया बानजायगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय मिथिजायो। गहपुर जिल्ला हान्थामेला मावख'फोरखौ सोबख'नाय गैयै खालामनो थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों राहा लादोंब्लाबो बिश्वनाथ जिल्लायाव रां जाख्ल'नाय सोलिगासिनो दं। बिश्वनाथ जिल्ला हान्थामेला मावख'गिरि आरो रिजनेल ट्रान्सपर्ट अथ'रिटिनि मावख'आव घुस लायालासे जेबो खामानिखौ फोजोबनाय नङा। बेयो मोनसे सरासनस्रा नेमखान्थि जानानै फैदों। बेजों लोगोसे गोबां बिचौलिया दालालफोर थानायनि जाहोनाव मावख'आव दावराव-दावसि सोमजिनायनि अजद मोननाय जादों। बिश्वनाथ जिल्ला हान्थामेला मावख'गिरि महरै शैलेन कुमार दासखौ जिल्लानि गोहोम गोग्लैनाय सुबुंफ्रा लुथिनायनि अजद होदों। अजद होनाय बायदिब्ला शैलेन कुमार दासआ बाइक आरो कार फालांगिरिफोरनो ट्रेड सार्टिफिकेट थामहिनबा TC आरो ट्रेड लाइसेन्स TL होनानै गोबां राङारि लेनदेन खालामनायाव लोब्बा दं। बे घुस होनाय DTOआ गोबां बिबांनि रां होआगौमानि TCS आरो TL होआमोन। खौरां मोननाय बायदिब्ला माखासे खौरांगिरि एबा फालांगिरिफोरखौ गोख्रों नारसिननाय जादोंमोन। TC आरो TLनि थाखाय नांगौ जानाय गासैबो डकुमेन्टफोरखौ जमा होदोंमोनब्लाबो गोबां फालांगिरि बिगोमाफोरा बायदि रोखोमनि बाहानाजों इनाय खालामनायनि मोगा-मोगि जानो गोनां जायो। जुदि बेनि थाखाय रां होआब्ला बियो फालांगिरिफोरखौ बेले-बेजे खालामोमोन। जेब्लासिम आं आसामनि गिबि मन्त्रि महरै थागोन अब्लासिम एबेक्सनआ सोलिबाय थागोन। बे बाथ्राखौ बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, थामहिनबा आसामनि गिबि मन्त्रि। बिथाङा बुंदों, थारैनो MLA इलेक्सननि सिगां आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ फिन सोरखारा एबेक्सन खालामगोन नामा? दिनैनिफ्राय थांनाय माखासे दानफोराव आसामनि गोबां जिल्लायाव सोरखारनि थामहिनबा फरेस्टनि हायाव दखल खालामनानै थाग्रा माइनरिटि हारिनि सुबुंफोरनि सायाव सोरखारा होस्रांनाय हाबाफारि लादोंमोन आरो गोबां रोजा बिगा हाखौ सोरखारा रिकभार खालामनो हादोंमोन। एबेक्सन सोलिबाय थानाय समावबो गोबां बाथ्रा दान्थेलायनाय, अजद होनाय, सोरखारनि हेंथा सोमावसारनाय, सोंखारिनाय जाथायफोराबो जानानै थांदोंमोन। दायो फिन आरोबाव रायजोनि गिबि मन्त्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला जायफोरा आयेन बेरेखा सोरखारनि हा, फरेस्टनि हाखौ दखल खालामदों बिथांमोननि सायाव थाबैनो गोख्रों राहा लानाय जागोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला आसामाव फिन एबेक्सनखौ जागायगोन नामा? लोगोसे बे बाराव BTC ओनसोलावबो एबेक्सनखौ खालामगोन नामा? आरो BTCआव जुदि खालामोब्ला ट्राइबेल, बर', मिसिं, राभा, कार्बिफोरनि सायावबो होस्रांनाय हाबाफारिखौ लागोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।